न'फ्रानो गैथ्रालै सार मा खालामबावनांगौ सार दोद जोंनि खामानिया बेफोरबायदि सोरनिबा न'खौ नायनानै अननाय नामा जोंहा जोंनि खामानिखौ मावनांगौ थौ सोर जाखोमोन जों फाइनान्स अफिसनिफ्राय फैदोंमोन बे न'आ टेंफोर मुसाहारिनि ना औ ओमफ्राय मादोबामोन मानोबा माने रायलायनांगौआ एसे गोलावानो जागोन गथिखे जिरायनानैनो रायलायनोसै नामा र' होमबा जिराय ओमफ्राय टेंफोरा न' गैया नामा बे थानाय मोनब्ला रायलायनाय एसे साबसिन जागौमोन जोंहा बाथ्राया एसे सिरियास नालाय आयु मा सिरियास खोथा बेबा दङ दंनायालाय बैयाव खामानि मावदों होमबालाय लेंना लायदो नामा मेडाम र' आं लिंनानै लायनि अयनायसो जागोन नामाब्रा सार माथो जेबो गैथ्रा जानला मोनला खोथा दा बुं नोङो होबा जागोनबो ना बेथन दानजानो लुगैदों माथो जेबो गैथ्रा नोङो हिसाबखौल' मोजां नायलाय मोजां नाय दे लुथिना लांजोबनांगौ दिनै नै माबा फाइनान्सनि मानसि फैदों नोंखौ लिंहरदों फैद' मा फाइनान्सनि मानसि फैलाबायखौरा आं मिन्थिया बेबा मानो फैदों गोख्रै रायलायहैफै हैच दा एन्जरासो खारग'सिगोनदां मानो फैलाबायखो बिसोरबा दोथिनोसैलां थ' फैगौ मानसिया औ नै सार मानसि माथो खुलुमबाय खुलुमबाय थां बिमा साहा फुदुङैथां हनै बिसोर फैसा लांफैग्रासो सारमोनसो नाङा नाङा जोंहा साहा लोंनायनि टाइमानो गैथारा नै सार नै टेंफोर नायलाय नोंना किस्ति होयिया खै मास जाखो नायलाय नों नायलाय माबा सार दासान्दि अखा थखा हादोंना ओमफ्राय सालायनोबो मोनाखिसै गेप थाबाय बेखायनो हैनाय जाथ'वाखैमोन आङो बेखौनो हैनो सुख'हैनो होननानै आं दासान्दि एन्जरसो जावबाय थाखादोंमोन सार बेखौ फाननानै सुख'हैनो नागिरखाबायमोन आं मा फाग्लानि नोंना एन्जर जावनानैसो किस्तिखौ सुख'नो नागिरबाय मा जाबावनांगौ फाग्लालै बेबो मानसिया हाब सार एन्जरनि दामखौ खम नोंदों नोङो जोंनावसो खम जानो हागौ टाउनाव नायलाय बे दाबाफ्राव आय' दरनै दरथामजोंनो 500 थाखा गाहाम हिसाब गैया थाखा मालिकफ्रा बायनानै जायो ओंखायनोसो आं फाननो नागिरदों गारि सालायाबालानो आं एन्जर जावनानै फाननानैसो सुख'नो नागिरगासिनो दङ नंनायाथ' नंगौलै सार मैया जों जानायाबोथ' दरब्रै दरबाजोंनो 500 लादोंमोन दाबायाव जानाया नङाबा माथोब्रा मैया बै दाबायाव जानाया दा साम्फा खाथिना नंगौथ' बाथ्राया बेबो सैथो एलाय माथो सार नंगौब्रा न सार बेखौ लाथ' आं एन्जर जावनानैनो सुख'नो नागिरखाबाय बैना बाजै गावरिमा मोनाबो इसिङाव खुरलाजोबखाबायनो ओमफ्राय आंखौ जावनो लेंहरदों गावस्रा लाखिनाय नङा आंखौ फाननानै जा होनदों ओमफ्राय बे दैमु होनाबो सेस माइहुङाव खुरलाजोब्बायनो आं दिनै एसे गाबोन एसे जावै फाननानै होजोबथारगोनथ' है 7 मासल' अ बिदिब्ला नोङो खामानि मावनायखौ गारनानै बेबायदि एन्जर जावैसो किस्ति सुख'नो नागिरदों आरो ना नै जाम्बि सारमोनानो दा प्रुफ होखाबाय दरनै दरथामाव बेसेबां दाम मोनथिगौ नोङो ना सार औ होद नङालै नों बेबायदि एन्जर जावै सुख'नो होनायजों जानाय नङाथ' जों दिनैनो माबा मोनसे खालामनो होनना फैखादों हाबाब सार नोंसोरबो अननांगौब्रा गोरिब मानसिफोरखौ बे फागुन सैत्रआव बेसेबां बार बारो बेसेबां अखा हागासिनो दं बिदियाव सालायजायो नामा सोरबा माजों सालायनानै हरनांगौ आं जेन'बा हैस नोंसिनाबो अयनायद्रायोलै फाइनान्सनि मानसिफ्रा हाब बाबु नोंना माथो दायनिगिरियासो गोराथार दिनैनो माबा मोनसे खालामना हरनांगोन नों बाबु गनाय नङा हरदो नोङो माखौ हरो दाना आंथ' जेबो मिन्थिखाया थाखालाबो आङो बिनाव लांदोहाय माखौ लांदो जेबोआनो गैखाया बेनाव
जायाफ्रामानो ओइ र' मेडाम बिदि नंद्रायाब्रा जोंना अफिसनि रुल दंना नोंसिनि बे दंनाय गैयैखौ जों बारा मिथिबाय थाया नोंनि मोदोमाव माबाफोर सना रुफा दंब्ला बेखौबाबो हरनांगोन नोंसोरो गोदो उन्दैनिब्लाबो सनासो होनदों नोङो सार बे दख'नायाबो गोदो आं हाबायाव न'निफ्राय लाबोफाखानायसो मा होनो हादोंसै बेलाय आंलाय जेबो होनोनो हाया ओइ सार नोंसिना बिदि दादा दिदा फैनानै आंनि न'खरखौसो दावराव खालामना होनाय जाबायलै फन हरनो हायोमोन ना फना नांखायोमोन आंना जिअ'मोन ना सिमा जिअ' सिमसो होनबावदों नोङो मैयानिफ्राय सुइच अफ होनबाय थानाया सोरनिथो मबाइल ना सोरनिबा दाखालिफोरथ' नांदोंमोनलै मैयानिफ्राय सुइच अफसो होगासिनो नोंना बेयावसो फैनांदों जों बेवहाय नङाबा आंहा बेलेगावसो आथिमंगल जाहैनायनि प्रग्राम दंलायबावोमोन हैद लस जाबायलै नोंसोर आथिमंगल जायैया सार फैद्लाबायनानै आंथ' दिनै हरनो हाखाया बिराद गोथाव मोनजाहैगौमोनथ' नोंसोर बेयाव हाब बिदि खोथाखौथ' दा बुंबावसै नोङो नोंना सुख'नांगौआ बिराद बुरजा जाबायथ' आरो केस जाबावगोन नोङो पुलिसजों जेलाव लांजागोन नों लांहाय लां सार केस हो जेलाव लानानै थां नाङाबो मायाबो बेफोरबायदि मावनो दांनो रोङै हौवाखौ हारसिङैबाबो थागोन आंहा ओइ जेन'बा सोरबा गोसोथोनाय दं नामा हारसिं थानो जुजिलायनाय आंखौ बे अफिसारफोरनि खोथा लानानै आंखौ बेबादि नायहाब दालायराय दै नों हिनजाव साख्रिआवला मानसिफोर फैनायखाय मा आंजों सोलायदों नामा गोसोआ आसलथे बाथ्राया बेबो सैथो बेनाव जेबो गैखाथारला आंथ' आसरितसो जाबाय नों बेफोरबायदि मानसिनाव मारै थाबाय थाखो ओइ सार आसलथे नोंसोर फैसा लांनो फैदों ना जोंनि न'खरखौ सिफायनो फैदोंब्रा मा रायलायनायालाय खायथ्रा मारै आंनाव जेबो गैया होनलाबायखो दे जाबाय जेखौ नुदों बेखौ बुंदोंब्रा दा मा हरनो हागोन बेखौल' एग्रिमेन्ट खालामना हरदो जोंहाबो थांथारनांसिगौ टाइम गैया आंखौ मा नायलायबायखो हरनो हाखानाय नङा बायदि मोनबायलां सार आंथ' एन्जर फाननानैसो हरनो नागिरदोंमोन लांफिनदोलै मालखौनो नांगौब्ला आं सालायला अके होद अयनाय बेखौ मालाय जों मारै लांफिनबावो नोंबा बबेहाय सौग्राखौ बबेहाय एक्सटेन्ड खालामखो होद जायालै जाया बिदि जाया जेबो आगार गैयाथ' सार फांखा थांखा गासिबो थिगैनो दंजोबो ना बिमा आंथ' फैसाखौ हरनो हाखालाथ' नोंसोर बेखौबो लांबा लांदो लाङाबा थादो थारमाने आं एन्जर जावैसो जानोसै गारि बायब्लाबो नोङो मोनफिन टेक्स होनांगौ आयौ टल गेटआनो ओरै गुवाहाटिसिम थाङोब्ला 600-700सो थाबोखायो आं गारिखौ लाखाला ना नांगौबा जोंहा साइकेलखौनो सालायनानै सानजों एन्जर जावै बिदिनो जानोसै ना संसारखौ आच्छा बिदिब्ला टेंफार नोंना फाइनाल डिसिसना बिदिनो नामा होनबाथ' जोङो बुस्थुखौनो लांफिननांसिगोनसो बिनि थाखायबोथ' खम जारला ड्राइभार लाबोनांसिगोन दाना लांफिनदो सार हाखाया बियो सालायखायाबो अलसियायानो नोंसिनासो माला माराम खिलांजोबगोन जोंनावथ' बिदि रुल गैलामोनलै मालखौ लांफिनलायनाय डाइरेक्ट मानसिखौसो जेलाव सोयो नाथायबा मानसिफोरखौ नायनानै नोंनि हिन्जावखौ नायना अननो ओंखारबाय जोङो आंहाबो हिन्जाव गैया नालाय होमबालाय माथो गोबाव खालामबावनो मेनेजार दे ड्राइभारखौ कल खालामदो साइन लादो नै बाव साइन होदो साइन मानिब्रा सार जेल जानायनिसो नामा नङालै बुस्थु लांफिननायनि नों हाला नालाय सालायनार जादोब्रा हाया गारा लालाबायो थिंखौसो एरखुना लांगारमारगौलां हाब मा थिं थांखौ नायबावखोब्रा सार लांफिननायनि थाखाय सय होखाबायना आं दे हिन्जाव मोजांखौसो बारग'बायलै नोङो अबसे नोंबायदि फाइनान्सआव लाग्राफ्रा गासिबो मोजां हिन्जाव लानांगौबाथ' आंहासो बरबाद जागोनलै थांसै ओमफ्राय बुस्थुआलाय बहाथो दोनदों बै आदैमोनावसो दोनदोंलां न' गैयैखाय खोबनानै दोनखानाय थ' आं थांगासिनो दं माराथ' सियाल मानसिलै बियो थादो दे नुबाय नोङो आंनि थाखायसो गबाय नोङो नङाबा नोंबो जेलाव लांजानानै बे हायाबो सरखारनि जासिगौमोन मिथिबाय नोंसोर लांफिनखो मा जाखो आजिखालि फ्लिपकार्टआव हेलिकप्टारा मेहेरला अफार होगासिनो अर्डार होनोसै आं फ्लिपकार्टआवनो ओइ बहाब्रो हेलिकप्टारा लांमारबाय सालाफ्रा बहा हेलिकप्टार साइकेल गंसेयानो गैजाया हेलिकप्टारनिसो सिमां नुलाबायदों बाहाय न' सिमांसोमोन होनबा ओइ
ओइ थेंफोर होद साला आरामसो जिरायनानै दंलायबावो हनै हेलिकप्टार बायनायनिसो सिमां नुगासिनो दङ फै ओरै जिराय फै बिराद फाग्लालै बेबो मानसिया जिराय जिराय सिमां फिसा फिसाखौ नुना होनोलै मेरला मानसिफ्रा होनो गिदिर गिदिर सिमां नुब्लासो जाफुङोनो होनबाथ' आंहाबो मोनलांसिगोन ना नों हेलिकप्टार बायलायनाय सिमांखौ नुखाबायबा जामारबाय दा सिमाङानो हेलिकप्टार लानानै फाइनान्सनि फैसा सुख'नो हायैनि फैसा लांफैग्रायाबो नोंजों बे आदा प्रमदजोंनोमोन लांफैमारबायसो नोंबो आंनाव गावनि मोननांगौखौ बे 2-3 हाजारखौनो ब्रा ब्रा फैथारोलै नोंबो सेंग्रा मानसियानो आयु माला फैसा लाखोमास्लाबलायखो नोंलाय मा नांनायनि दाख्लै गावनि फंबायनि हाबा जाहैनायावनो लादों आङो माला लाखोमास्लाबखोसो होनलायबावबाय माजोंथो जाहैया हाबाया ओंखायनो फैसाफोरखौ लायोब्ला बिसि फिसाय सानैजों मिलायनानै लानांगौलै थोद आंथ' जेबो मिथिया माखौ हर नोङो एखे सिमांजों सिमाङावबो बेबादिनो फाइनान्सनि मानसि फैब्ला बेबादिनो होनथारदों बियो हैद हुरुम अननानै साननै सानथामसो नेथ'बावदोलै माबा माबि खामायनानै हरलाबायनोसां नोंना खोथाया बिदिनो लावलांबाय थायोलै एबाराव खिन्थु हरथारनांगोन बैसागु फैनोसै आंहाबो गोसथोनायनि दख'ना होनांगौ ओरैनोबा बावखुंग्रियाव बेरायनोसै लेंबावदों देलै हरगोन आं मालाय मानो अयनाय खालामनो खुरदो ओंखामा माखौथो नायबाय थाखो सेंग्राफोर फैबाथाय नाहर